गैलालै फोजोबगोन लागा मेरे पापा ने खरीदा बहुत अच्छा है नोंनि गस्लाया अबाय बिहरनाय अनलाइनाव बे लिरनाया मा बिलाय रायजोफोर आङो दिनै जनाय जोंनि बालाबारि मिसन साब सेन्टार खाथियाव दङ जोंनि बर'फोरा गोदोनिफ्रायनो माने माइखौ गायनानै हाखांबा माने हानायाव दब्लायसे दब्लायनै दोननानै हाल जांख्रा जानाय मोनसे नियम दङ गोदो आबै आबौ गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे हुदा दङ जेरैहाय दैज्लांनिखौ नांगोल जांख्रा होनो ओमफ्राय मेसेङाव जोबथा माइ हानायखौ ज' रायजोफोरखौ लाना माइ हानायखौ खासि जांख्रा होनो आरोना दिनैहाय बे जोंनि बालाबारि जोंनि साब सेन्टार खाथियाव गोबां मादैमोन दङ दा बिसिनि माने जोबथा दिनै माइ गायनाय नांगोल जांख्रा दा ओंखायनो गामिनि बयबो मानसिफ्रा ओंखारनानै बे मादैमोनखौ माइ गायनो थाखाय बयबो मादों अमा बेदर संदोंनो बेवाय नालाय मा होनो नांगोल जांख्रा अखाबाबो नांगोल जांख्रा ना मा होनो गोजांदोंना गोजाङाखै अखानायाव गोजाङाखै अखा हानायखौ आन्दाज मोनाखै आनै नांगोल जांख्रा मा संदों बेनो मालिका आनैयानो आदाया फुंनिफ्रायनो बिराद अखा सिजा आलि जावगासिनो दङ बाजैयालाय बाजै ओरै नांलाय सानो बाजै माबा गंथारबायसो दा दिनैनिफ्राय जोब्बाय नामा दिनैनिफ्राय औ जोब्बाय दिनैनिफ्राय मा गोरान गैला जेबो गैला हाब्रु गानांला ना बा नोंखायनो बिराद खुसि दे फंबाय मा गोसो जादों नामा बिराद गोसो होनो मोनदों नांगोल जांख्रा ना नांगोल जांख्रामोन दिनैहाय जेरै मादैनि नांगोल जांख्रा बयबो गामिनि ओंखारनानै मावफैदों बिराद बयबो माने ज' मावदों ना फोजोबथारगोन बेसे बुरजा दं हायालाय ओरैथ' 9 दबलसोल' दङ 9 दब्लाय ओंखाम जानायनि सिगां हागोन ना ओंखाम जानायनि सिगां हागोन हागोन दा हानानैसो जाखागोन 12टा 1टा 2टा जेखियानो जाथों ना जाया मानो हानानै जागोन दे मोजां खोदो दे जागोन नै बयबो प्रिया ये तुम्हारा जो जैकेट है रेनकोट है उसको कहाँ से लिया है मुझे नहीं पता अरे किसने खरीदा इसको मेरे पापा ने खरीदा बहुत अच्छा है ना नांगल जांख्रा खा के अच्छा लगा है कि नहीं हाँ अच्छा लगा है इधर देखो तो हो गया दिनै नांगोल जांख्रानि साहा लाबोबाय मादैया मादै सोरनि जांख्रा दिनै अनसुमा मोनानि मा जांख्रानि जानायफ्रा बेदरफ्रा जांख्रानि अमा बेदर अनसुमा ओइ नोंसिनि जांख्रा दिनै बा साहा लाबोबाय ना मादै दे
जोंना हानि बिगोमाया बेनो मादैया जों साफ्रोमबोनि लागै साहा लाबोनो दं दायो दा जोंनि बिदाबाय लोंनो लोंसै दा लोंनोसै गरम गरम सोसिगोन दे आदायाथ' माबाखौनो हमखायाखै साथाखौनो हमखायाखै दिनै बिराद खुसि दिनैनिफ्राय हाब्रु गानांला नालाय बिराद जोब्बाय गासिबो बंस'नानो बाजैमोनाबो साहा लोंनो फैजोब्बाय सोर बेवहाय नोंदि एसे रायज्लायनांगौमोन माने नोंनि गस्लाया अबे बिहरनाय अनलाइनाव बे लिरनाया मा बिलाय दस्राया मिलायाखैबाबो साफाजों मानसिजों मिलायदों ओमफ्राय गस्लाजों समायदों गोथाव ना सावा आवाजो साया गोथाव दा गाइखेर साहा ना ये कौन है गोथावथार ना गाइखेर साहा बाजैयालाय गोथाव दा ना ये कौन है साया गोथाव दा बेवहाय आयु गैलालै फोजोबगोन लागाव गोजांनायाव अरजाया बिराद टेस्टि साया अरजों फुदुंनाय नङा गेसजों फुदुंनायसो गेसजों फुदुंनाय बिराद गोथाव जादों नंखायनोथ' गोथाव जादों ड्राइभार गोदाना सालायनो रोङाखै माइबारियाव थांसैमोन नै ड्राइभार गोदाना रोङाखै लोगोफोर माइबारियाव थांगोनसैमोन नै खुनुरुखुम मा ओंख्रि